PMAY IAY न'फोरखौ लुदोंमोन नाथाय गोबां जायगाफ्राव जोङो दासिमाव सोरनिबा न'फोरखौ जोङो जोगोनार बैसां खुमब्रा बैसां अमा खाग्रा जानानै थानायखौ जों नुबाय थादों। दिनै थांनाय 17 बोसोरनि माखासे थांनाय गोलाव समखौ जोङो रायजो राजानि थाखाय मा मावखो मा मावदिया BPF सरकारा बेफोरखौ जोङो बिजिरहरोब्ला नायोब्ला जोङो नुयो दिनैहाय 17 बोसोर सरकार सालायलांबाय आरो जोङो गिदिङै बे 330टा गामिफोरखौ जों गिदिंनानै नायबोदों। दिनैहाय अफिसियेलि रेकर्डफ्रा हयथ' जानो हागौ लामा सामा सेंसन जादोंमोन माबा जादोंमोन थ' सेंसन जानाय खामानि मावनायनि मोनसे बिदिन्थि सिन हिसाबै दिनै नुनो थाङाखै। दिनै मावदों जादों सोरबाया माबा बिदिनो खामानि नामाव थाखा बख'नानै जादों बेफोरखौ जों मिथिबोबाय थादों। नाथाय नैबे जोंनि UPPL आरो BJP सरकारा बे 3 बोसोराव जोङो नुदों दिनै रायजो राजाफोरनि थाखाय दिनै लामा सामानि अनगायैबो लामाया जालांबाय थागोन नाथाय गोनांथार हिसाबै जोङो स्कुलफोरखौ नोजोर होबाय थादों। दिनै रायजोनि मोनसे बिदिनो कमिउनिटि टयलेट बेफोरखौ नोजोर होदों आरो बिदिनो राजहुवा मोनसे मन्दिर फुजा थानसालिफोरखौ जों नोजोर होदों। बेफोरखौ जोङो 3 बोसोराव गोबांथार मावफुंनो हाबाय। नाथाय 17 बोसोराव जोङो दिनै 17 बोसोर सरकार सालायनायाव रायजो राजानि थाखाय मा मावलांखो बिनि बिदिन्थि हिसाबै बिनि सिन हिसाबै जों नुनो थाङाखै। नागिरदों जोङो नुदों बबेबा जायगाफ्राव बिदिनो न'फ्रा लुदोंमोन PMAY IAY न'फोरखौ लुदोंमोन नाथाय गोबां जायगाफ्राव जोङो दासिमाव सोरनिबा न'फोरखौ जोङो जोगोनार बैसां खुमब्रा बैसां अमा खाग्रा जानानै थानायखौ जों नुबाय थादों। नाथाय जोङो दिनैहाय जोंनि UPPL BJP सरकारा नैबे 3 बोसोरनि गेजेराव जों सारा BTR ओनसोलाव 1,60,000 जों PMAY न'खौ लुनानै होनो हाबाय। बेनि रेकर्ड डाटाया जोंनाव दंसै आरो बिदिनो दिनैहाय जोङो रायजो राजानि थाखाय जोङो हिसाब लाबाय थादों। थांनाय BPF सरकाराव मात्र 39,000ल' PMAY न'खौ लुनानै होदों 17 बोसोराव। दा जोंनि UPPL सरकारा 1,60,000 न'खौ लुनानै होनो हाबाय आरो रायजो राजानि थाखाय दिनै गोनांसिनथारा जाहैबाय हानि समस्या दंमोन। दिनै बेखौ नोजोर होनानैबो जोंनि प्रमद बर' सारनि नेतृत्वआव आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नोजोराव आरो जोंनि हा बिफाननि EM रन्जित बसुमतारीनि नेतृत्वआव दिनैहाय जों अल BTR ओनसोलाव आरो BTRनि बायहेरायाव थानाय ओनसोलफोराव गासै जोङो 3 बोसोराव जोङो 86,490मोन आरो दाखालिहाय सराइबिलाव होनायजों दाहाय 1 लाखनि बारा हानि फाट्टा होनो हाबाय, हानि फोरमान बिलाइखौ होनो हाबाय। नाथाय BPF सरकारा मा खालामदोंमोन 17 बोसोराव 12,000निफ्राय 13,000नि बिथोरावल' बिसोरो हानि फोरमान बिलाइखौ होनो हादोंमोन। दा खोब बाख्नायदों जोंनि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों खुसि मोनदों रंजादों आरो जोङो गिदिंनानै नुदों रायजो राजानि अनसायनाय जोंनि सायाव मोजां मोननाया माबायदि जोङो खबर लादों। जों दा बेराय नुदों रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगासिनो दङ आरो दिनै देबोरगाव समस्तिया जोंहा गोख्रों जाबाय। दिनै जोङो दाखालिहाय जोंहा थांनाय 27 थारिखआव मोनसे एकर्ड डे फालिदोंमोन जोंनि BTR एकर्ड डे। बेयावबो जोङो गिदिंनानै नायदों आरो रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ जों बुजिनो मोन्दों। दिनै लोब रायजो राजाफ्रा बाहागो लाहैदों। जोंनि देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा रंजादों आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो रायजो राजानि हेफाजाब आरो मदद लानानै जोङो बे देबोरगाव समस्तिखौ जों उद्धार खालामनो हागोन होननानै जों गोख्रों 100% जोंहा फोथायनाय लाबाय। सफैयो MP इलेक्सनावबो जोङो बिनि बिदिन्थिखौ जोङो होगोन। बेबायदिनो जों खामानि मावगासिनो दं। थेंक इउ। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन।
लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।